बिटिआरनि मोनजिबा बियाबजों लोगोसे बिटिआरनि बायजोआवबो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गासै मोनद' बिटिआरनि बायजोआव विधानसभायाव बिजाथि फसंगोन। नंगौ बे समाव विधानसभा बिसायख'थिया गेजेराव आरो दान मोनसेल'सै आरो बेनि सिगां प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बिटिआरनि गासै मोनजिबा विधानसभाजों लोगोसे बिनि अनगायैबो बिटिआरनि बायजोआव आरो मोनद' विधानसभायाव इउपिपिएलनिफ्राय गोख्रोङै बाहागो लानानै बिजाथि फसंनायनि खोथा होदों रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा। बे समाव मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गावनि राजखान्थि दोलोखौ माबे बियाबाव बिजाथि फसङोब्ला देरहागोन बेफोरबायदिनि खामानिया सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो गासै मोन 21 विधानसभा बियाबाव बिसायख'थि गेलेनानै देरहासार जानायनि खामानि मावनाया सोलिगासिनो दं होननानै बे समाव प्रमोद बर' थामहिनबा रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा गोख्रोङै फोरमायदों। जेराव बे समाव बिटिआरनि राजखान्थिफ्रा गेलेनायनि थांखि सुजुयोमोन, नाथाय बे बाराव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बिटिआर ओनसोलनि मोनजिबा विधानसभायावल' नङा, बिनि अनगायैबो बिटिआरनि बायजोआवबो गासै मोनद' विधानसभा बियाबखौ सायख'दों इउपिपिएल राजखान्थि दोलोआ। दानिया फैदो बिदिब्ला विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआ माबोरै सांग्रांथि खामानि मावदों बेखौ प्रमोद बर' बिथांनिफ्राय जों खोनासंना लादोनि। আমি এতিয়ালৈকে 15টা সিটত আমি কন্টেষ্ট কৰিবলৈ গৈ আছোঁ। গতিকে তেখেতসকলে বিজেপি আৰু বিপিএফে সিট শ্বেয়াৰিং কৰাৰ কথা আমি পাকে প্ৰকাৰে তেখেতসকলৰ কেতিয়াবা মন্ত্ৰী বা তেখেতসকলৰ কিছুমান নেতাৰ পৰা গম পাইছোঁ। যদি তেখেতসকলৰ তেনেকুৱা এটা সিদ্ধান্ত হয়, গতিকে আমি 15টা সিটটো আমি কন্টেষ্ট কৰিম। মুখ্যমন্ত্ৰীয়ে